आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमी नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव वाट्सएप मेसेजाव लिरनाय दङ सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो नै सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो बी प्रिपेयार्ड माय डियार feeling pity for you next what you never know better ha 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 बिदि होनानै बे हिन्जावा मेसेज हरदों आंनि फिसायनि मबाइलाव आंनि फिसायनि मबाइला थालांदों हस्पिटाल जे दिन थांदों बे दिनाव थालांदों नालाय न'आव आंनि फिसायनि मबाइलाव बे हिन्जावनि वाट्सएप मेसेज फन रेकर्डिं भिडिअ एभ्रिथिं बाहाय दङ बे वाट्सएप मेसेज खुलुमबाय निउज नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ मिडियायाव फैनानै बहुद मिसा खोथा होनदों दाबो होनगासिनो बेनिनो आं एन्सार होनो फैदों आंनि फिसाया मालानिफ्राय लोमजाया आंनि फिसाया मालानिफ्राय लोमजादों बिदि एथ' सिरियास जानानै मानसिया बेबायदि दुर्घटना जादों आंनि फिसाया 8 मेनिफ्राय 8 निफ्राय 10 तारिखसिम बे न'आवनो गैया सानथाम न'आव गैया 8 तारिखाव आंजों कन्टेक्ट जादों 9 तारिखाव आं कन्टेक्ट मोनाखै ओरै सानै साथाम मानसिनाव फन हरदों आं मानसिनाव कन्टेक्ट मोनैखाय मानसिनि खबर गैया ओमफ्राय 10 तारिखाव गावनो फुङाव 11:30 आंनाव फन हरनानै होनदों फटकरि साइनि आं बिराद दुरबल मोनदों आंखौ लांफैदो अफाय दं नों सोंबाय आं आमाइनि न'आव दङ तितागुरियाव आंखौ लांफैदो थाबनो आं बिराद दुरबल मोनबाय आं मोरैबा मोनबाय नों आंखौ लांफैदोल' आं होनबाय नों मा जादों माबायदि मोनदों मारै फटकरि दुरबल जाखो ओमफ्राय नों बेफोरखौ उनाव रायज्लायगोन नों आंखौ लांफैदोल' होनो ओमफ्राय आं बेटारिजों थांनानै मानसिखौ लायदों बिसिनि आमाइमोननि न'निफ्राय तितागुरियाव मानसिखौ लायदों आङो 11:30 फन हरदोंथ' आङो बिदिनो 12तानि सिगांनो सफैदों मानसिखौ लायदों मानसिखौ लायनायाव मानसियाथ' खुगाफ्राबो बारा मोजां फुथिया दुरबल मोननायाव माने रायज्लायनो हाला मा अबस्था दङ मा दङ होनदों आं एसे ORS लोंबा थिग मोनगोन नामा दुरबल मोनदों आं होनदों होमबा डाइरेक्ट हस्पिटालाव थ'दो थांनायाव आइ आफायाव हाबलांसै होननानै बे होनदों नङा डक्टर थांनांला डक्टराव मानो थांनो ORS लोंनानै नायनोसै उनाव मोजां मोनाबा थांगोन होनदों ओमफ्राय ORS दै बथल ORS पेकेटखौ दैयाव सोनानै बे लोंबाय बेटारि रिस्कायावनो फार्मेसिनिफ्राय बायनानै तितागुरिनिफ्राय ओंखारनानै पेट्रल पाम्प खाथियाव जे मेडिकेल दं बे मेडिकेलनिफ्राय बायनानै लोंनानै बेखौ न'आव लाबोबाय न'आव रेस्ट खालामबाय ओंखाम जायाखै जेबो उन्दुबाय मानसिया उन्दुनानै सिखारनानैबो होनदों आं मोरैबा दुरबल मोनदोंलै मोरैबा मोनदों गेस उदैया माबायदि मोनदों होनदों ओमफ्राय बे भातानबारिनि मेडिकेल सासे माबा दङ बिसिनिनो रेन्टआव दखान रेन्टआव होनाय दं भातानबारि मेडिकेलाव हारसा गथ' बेनाव फन हरनानै होनदों आं बेबायदि मोनदों मा जादों मा जानांगौ बे होनदों नों गेस जादोंदां गेसनि मुलि दंबा मोनसे जादो थिग मोनगोन ओमफ्राय आंनावथ' न'आव गेसनि मुलि दं माने आं सबसमाय गेसनि मुलि जायो आं मुलि जायो नालाय आंना गथ' दं 1 बोसोरनि आङो आइरन टेब्लेट जायो केलसियाम जायो ओंखायनो आं गेसनि मुलि जाथारनांगौ गेसनि मुलिया आंनि न'आव सबसमाय थायो गेसनि मुलिखौ आं सोंबाय आंनि गेसनि मुलि दं नों जानो ओमफ्राय बे होनबाय लाबो ओमफ्राय गेसनि मुलिखौ जाबाय गेसनि मुलि जानानै बे दसे सम उन्दुनानै मानसिया होनदों आं मोरैबा मोनदों उदैया आङो होननानै बेसिनाव फैनानै गोबाफैदों खनसे गोबादों आरो बिसिनायाव थांनानै गोलांदों होनदों आंखौ चेयार लाबो जिरायनानै माने हाला मानसिया दुरबल नालाय ओमफ्राय गोबादों आं होनदों नों मैया जौ लोंदों नामा ओमफ्राय बे होनदों नङालै मोरैबा मोनदों होननानै गोबादों खननै खनथामसो गोबादों मानसिया गोबानानै दुरबल जाबाय नालाय हायाव जिरायबाय मानसिया गाहायाव जिरायबाय गोबानानै दुरबल जाजोब्बाय मानसिया ओमफ्राय आं दुरबल मोनदों जेबो जानोबो हाया सेलाइन होनसै नामा ओमफ्राय बे मेडिकेलनि गथ'खौनो लेंहरनानै न'आवनो सेलाइन होदों गावनो लेंहरदों आंखौ सेलाइन होदो सेलाइन होनानै न'आवनो सेलाइन होबोदों आधा घन्टाजोंनो सेलाइना जोबदों सेलाइन जोबनानै आं होनदों
दा माबायदि मोनदों ओमफ्राय गाव होनदों आं एसे मोजां मोनबाय ओमफ्राय गेसनि टेब्लेटजों ओमफ्राय बे गथ'आ माबा मुलि होलांदों सेलाइन होनायाव जायखिया बे गथ'आनो मिन्थिगोन सोंनो हागोन नोंसोर दा जानानै बे रेस्ट लाबाय थिगैनो दङ ओमफ्राय थिगैनो मोनबाय जागासिनो दङ नर्माल गय जायो सिगारेट सोबहैयो खाथिनि दखानाव थांनानै जोंबो सानबाय मा जाखो नर्माल बिदिथ' जेबो नुवाखै बिदिनो थांबाय सानसे साननै थांबाय ओमफ्राय होनो आरो एगेन होनो आं जेबो मोजां मोनासैलै उदैया बोरैबा उदै दुनाय मोनदों ना मा आंथ' बुजियासै उदै दुनाय माने मा ओमफ्राय बे गथ'खौबो सोंबाय बे गथ'आबो हारसा बे बुजिया उदै दुनाय माने मा ओमफ्राय बे होनदों उदैया माबायदि मोनदों ओमफ्राय बे गथ'आ टेब्लेट माबा माबि लाबोदों मेडिकेलनिफ्राय बे गोबानायनि उनाव आंखौ होनदों आङो मदन महननिफ्राय थांनानै बे जे गोबागासिनो दङ बेनि मेडिसिन लायदों आं मदन महननिफ्राय मेडिसिन लायनानै बे मेडिसिन जाबाय गोबानाया बन्द जाबाय गोबानाया कन्टिनिउ गोबाबाय थाबाय नालाय दुरबल जाबाय बे टेब्लेटखौ जाबाय ओमफ्राय बिसोर होनदों बे टेब्लेटखौ जाबा गेसनि टेब्लेट जानांगौ सिगां जिखुनु टेब्लेट जाबा गेसनि टेब्लेटखौ जानो थिनो दा गेसनि टेब्लेट जानांगौ जिखुनु मेडिसिनखौथ' नों जाबा गेसनि टेब्लेट सिगां जाखानांगौ गेसनि टेब्लेट जानो होनदों दा गेसनि टेब्लेट संगे माने बे मुलिखौ जानो थिनदों जाबाय जानानै एसे मोजां मोनबाय होनो ओमफ्राय नेक्स्ट दिनाव सालायाव स्ट'र जादों सालायाव ओरै साइडआव स्ट'र मोनसे जादों गिदिरनो ओमफ्राय स्ट'र जानायाव बे फार्मेसिखौ सोंदों बे स्ट'र जादों मा जादों ओमफ्राय बे गथ'आ होनदों भिटामिन सि नि थाखाय जायो नामा होननानै बे भिटामिन सि नि माबा टेब्लेट होदों बे सोबनानै जानांगौ होननानै भिटामिन सि नि खाथिनि फार्मेसिनिफ्रायनो बे टेब्लेटखौ जाबाय जानानै होनो बेनि थाखायनो जादोंदां होननानै गावबो होनबाय ओमफ्राय साननै सानथाम बिदिनो थांबाय साननै सानथाम बिदिनो थांबाय आरो एसे मोजां मोनो होनो ओमफ्राय आरो दुरबल होनो बे दुरबल वार्डखौनो बे होनबाय थायो ओमफ्राय आं होनबाय बिदिथ' खेलायजाया नों एथ' दुरबल जाबाय सेलाइन होनानैबो डक्टरनाव थांसैथ' होननानै आङो आइ आफायाव फन हरनानै डक्टर दंना गैया खबर लानानै आइ आफायाव दङ खाथियावनो थ' थांसै ओमफ्राय बेनि फंबाय टनिखौ लेंहरदों आङो रावबो गैया आं मानसिया दुरबल बेखौथ' आं थिखोनानैबो लांनो हाया नों फैदो अननानै नों फैदो आं टनिखौ लानानै आइ आफायाव बेखौ देखायहैदों जों ज' मुलि थुलि लादों प्रेसक्रिपसनावबो डक्टरा होनदों कि ब्लाड टेस्ट लिरदों आरो माबा माबि मुलि होदों बे गोबानायनि ओमफ्राय सालायाव स्ट'र जानायनि ओमफ्राय बे उदै दुनाय ना मा दुनाय बे गासिबो गाव बे फंबायजों हाबनानै खिथाजोबदों मा खिथानांगौ ओमफ्राय ओंखारनानै जेनेबा आंखौ लेंहरबाय फार्मेसि खाथियाव फैनानै आं मुलि थुलि बायनानै बे फंबायाबो होनदों ब्लाड टेस्ट खालामनो होदों आंबो होनबाय ब्लाड टेस्ट खालामनो होदों नालाय ब्लाड टेस्टखौ खालामखादो आंनि फिसाया होनबाय आं ब्लाड टेस्टखौ खालामा आं ओरैनो दुरबल दा थै बख'बा आं आरो दुरबल जागोन होननानै बे ब्लाड टेस्टखौ खालामा होननानै न'आव फैबाय न'आव फैनानै बिदिनो थाबाय ओमफ्राय होनबाय सिं साबाय होननानै बे खाथिनि सेलुनाव जोंनि न' खाथिनि सेलुनाव सासे मनज होननाय दं बेखौ न'आव लेंहरदों बे मालिस खालामनो गावनि सिं सादों ना मादों होननानै मालिस खालामनानै होनबाय आबाब आं जि मोजां मोनबाय मालिस खालामनानै बे मानसिखौबो होनबाय थाबाय नों फैयाबा जालामोन जि दासो मोजां मोनबाय आङो होनबाय बे आंबो सानबाय दासो फ्रि जाबाय दां गेस टेस्टबो जादोंमोन मोजां मोनबाय ओमफ्राय गाव बेजों माबा माबि बिजनेसनि खोथा रायलायदों जिरायनानै बिदिनो थांबाय बे दिना साननै आरो बिदिनो थांबाय नर्मालैनो दङ थांबाय बिदिनो आरो साननै थांबाय थांनायनि उनाव 17 तारिखआव फुङाव होनबाय बे आं मोजां मोनासैलै दिनै मोजां मोनासै एकदम दुरबल मोनथारबाय आरो 17 तारिखआवबो बै फार्मेसिनि गथ'खौ लेंहरनानै न'आव सेलाइन होदों ओमफ्राय आं होनबाय दे नों दुरबल मोनबाय नालाय सेलाइनखौ होग्रोदो होनानै जों थांनांसिगोन हस्पिटालाव बिदि थाबाय थाजाया ओमफ्राय बे होनदों सेलाइनखौ होनोसै नङाबाथ' आं थाबायनानैबो थांनो हाया बे गारिसिमबाबो आं सेलाइनखौ होनानै थांसै आधा घन्टाल' लाखायो नालाय सेलाइनखौ होनानै थांसै होनदों सेलाइनखौ होनानै बे गोजौनि सासे भारा थाग्रा दं बेखौ लानानै बेनि गारि दं नालाय बेखौ लानानै बेसरगाव हस्पिटालाव लांबाय आङो रबिबारखाय आइ आफायावबो डक्टर गैया होनदों
रबिबारखाय ओमफ्राय MRM आवबो डक्टर गैया होनदों रबिबारखाय दा बे मा होनो बे बेसरगाव हस्पिटालाव लांबाय आङो मानसिखौ डक्टरा नायबाय बेहायबो ब्लाड टेस्ट खालामनो होबाय बेहा ब्लाड टेस्ट खालामा बे होनो आं एथ' दुरबलाव बिसोर एथ' बुरजा थै बख'गोन आं खालामजाया होनबाय खालामजाया टेब्लेट लाबाय थ' न'आव थांसै आं होनदों दसे थादो ओमफ्राय बे होनो आं थाला बिदियाव हस्पिटालाव थाबा बेमारि बायदि मोनो आं हस्पिटालाव थाया टेब्लेटखौ जानानै आं मोजां मोनबाय थ' थांसै थिग जागोन होननानै फैबाय न'आव फैनानै बिदिनो जों सानाव फैबाय नालाय 6टा 6:30सोआव बे बायहेरायाव जिरायनानै थादों चेयार लानानै आं सोंदों मानो बायहेरायाव जिरायखो ओमफ्राय बे होनबाय फटकरि आं हां मोनासैलै न' सिङाव हब मोनदों हां मोनासै आं बायहेरायाव एसे जिरायसै फ्रेश एयाराव दे जिरायदो बे बायहेरायाव जिरायबाय थानायावनो आंनि बिखुनजोआ फैनानै डाइरेक्ट मानसिखौ बिदि दोनबाय थायो मानसिखौ एथ' सिरियास अबस्था मानसिखौ बिदि दोनबाय थायो नों आंनि फिसालाखौ बुथारनो नागिरदों नों आंनि फिसालानो पयजन होदों बे दिनावनो फार्स्ट बे पयजन वार्डआ ओंखारदों बे आंनि बिखुनजो फैनानै होनदों नों आंनि फिसालानो पयजन होदों ओमफ्राय होनदों बे मानसिखौ मानो बिदि दोनबाय थाखो एथ' सिरियास मानसिखौ मानो हस्पिटाल लाङा माया बिदि होननानै बेहा आंजों आंनि फनखौ सेनानै लांफैदों फनखौ सेनो सेस्था खालामदों आंनि फनखौ आं होआखै नालाय आंनि आखायाव अरबाय आंनि आखायाव अरनानै थै बरनजोबदों बे आंखौ बुदों खानाय बोदों सेन्देल खुनानै बुबाय थानायावनो आंनि फिसालाबो फैदों बेसारा बिसोर उन्दै मानसि मा गाबनानै बेसारा आंखौ होनबाय मामि खारदो होननानै आंखौ बुनाय नुबाय नालाय ओंखारबोबाय आं ओंखारबोनायाव बाहेरायावबो फैनानै आंखौ बुबाय थानायावनो जोंनि गावबुरानि न'आ सिदा बे गोजौनिफ्राय गावबुराया टर्च सेरनानै होनबाय नों मालायनि संसार जानायाव मानो फैनानै सबसमाय दिगदार खालामो सबसमाय दुमदाखाल मानो खालामो आं होनबाय बेनि अबस्थाया बे हां मोनासै होनबाय बेखौ थाब हस्पिटालाव लांसै बेहा आंजोंसो बेस्थ' ओमफ्राय बेखौ लानानै MRM आव थांबाय आंखौ ओरै बुनानै MRM आव थांबाय लानानै MRM आव थांनानैबो डक्टरा सोंबाय नालाय मा जादों बे डाइरेक्ट होनो आंनि बिहामजोआ मर बुवारी टु पयजन खुवाइसे डाइरेक्ट थांनानै बिदि होनदों मर बुवारी टु पयजन खुवाइसे डक्टरखौ जेबो माबा खालामहोआखै डाइरेक्ट होनदों आंनि मर बुवारी टु पयजन खुवाइसे मर बेटा होननानै डाइरेक्ट होनबाय बे होननायाव डक्टरा होनबाय बिदि पयजन केसखौ जों हाया दस्रा जायगायाव शिफ्ट खालामदो लवार आसाम और गुवाहाटी ओमफ्राय बे एम्बुलेन्सजों लवार आसामाव लांनाय जाबाय लवार आसामाव लांबाबो बे डाइरेक्ट डक्टरखौनो ब्लाड टेस्ट गैया जेबो गैया डाइरेक्ट बे होनदों सोंबाय नालाय पेसेन्टआ मा जादों सोंनायाव बे होनदों मर बुवारी टु पयजन खुवाइसे होननानै होनबाय बे दा बे पयजन बेनिफ्रायनो पयजन वार्डआ बेनिफ्राय थादों आरो बेनिफ्राय ओंखारदों आंनि बिखुनजोनिफ्राय आंनि फिसाया बिसोर लवार आसामाव लांनानै जेनेबा डक्टर ब्लाड टेस्ट खालामनानैबो जोंजों रायज्लायदों होनदों लेडि डक्टर दं आरो 2-3 डक्टरा नायदों बिसोर जेबो पयजन वार्डखौनो होनाखै किन्तु बे जबरदस्ति डक्टरखौ होनगासिनो आंनि बिहामजोआनो पयजन होदों मर बुवारी टु पयजन खुवाइसे बे माने अनबरथ' बे खोथाखौनो होनबाय थादों